आंनि नैबे फुंनि गोजोननायखौ फिन जासिहरग्रोनानै दिनै आङो दंफैयो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालि ब्रिज गोदानखौ दिनै अपेनिं खालामनो थांगासिनो दङ। अब्ला आंनि लाइभनि गेजेरजों नोंथांमोना बे आइफवालि ब्रिज अपेनिंखौ नायलांनो हागोन। दायो नै दिनैहाय मुखुलि खालामजानाय जासिगोन। दा बे ब्रिजआ आरोना नै बेवहाय दा फुरा खालामगासिनो दङ, नै बानायगासिनो। दिनैहाय अपेनिं खालामजानाय जासिगोन। दा बेवहाय नै नांगौ रोखोमनि बुस्थुफोरखौहाय होदों। ओमफ्राय दा बेवहाय गोबां बेबायदिनो दिनैहाय खालामजानाय जासिगोन आरोना। दिनैहाय अपेनिं नैबे आइफवालि ब्रिजआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालि ब्रिज निउ ब्रिज बेखौहाय दिनै अपेनिं खालामजानाय जासिगोन। आरो नायनो हागोन नै बिराद समायना रमायना आरोना नै बेबायदि। जायफ्रा फैनो गोसो फैनो हागोन आरोना नैबे लाइभनि गेजेरजोंहाय। जायफ्रा लाइभ नायदों आइफवालि ब्रिज गोदाना दिनैहाय फोथार जानाय जासिगोन, अपेनिं खालामजानाय जासिगोन। आरो जाय नोंथांमोना बे लाइभखौ नायदों नोंथांमोना गोख्रैनो फैनो हागोन आरोना। दासिमावहाय जेबो जाथ'नाय जायाखै। दा बेवहाय दिनैहाय एकदम लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन आरोना बे आइफवालि ब्रिजखौहाय। दा जोंना मानसिफ्रा सफैगासिनो दङ बिराद गोबांनो नै। दा नै बैयावहाय दसेनिखि सावरायगोन आरोना, स्टेज बानायदों नै बेवहाय। ओमफ्राय दा बेवहाय दसेखिनि जिरायलायगोन जोङो, सावरायगोन। ओमफ्राय नैबे मा होनो अपेनिं ना दिनैहाय दालांखौहाय बेखेवना जासिगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालि ब्रिजखौहाय दिनैहाय मुखुलि खालामजानाय जासिगोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोनाबो फैनो हागोन। जाय जाय नोंथांमोना न'आवहाय दङ नोंथांमोना फैनो हागोन आरोना लोगोफोर। नै औ गोसोबायदि सेलफिखौ लाफैनो हागोन आरोना। फैनो हागोन जाय नोंथांमोना न'आव दङ मोनथियाखै, नैबे लाइभनि गेजेरजों नोंथांमोनाबो फैनो हागोन। दिनैनि गेजेराव बियो अपेनिं जानो थांगासिनो दङ आरोना लोगोफोर। फैनो हागोन बयबो। दे फैलादो दे लोगोफोर, दे फैलादो। बेवहाय दा गोसोबायदि सेलफि लानो हागोन। आरो जायफ्रानाखि नायनो गोसोआवहाय दङ नोंथांमोनाबो फैनो हागोन। खबर औ दिनैहाय माने नैबे अपेनिं खालामजानाय जासिगोन आरोना। नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो गोसोबायदि। दा बेवहाय नै गोबां मानसिफ्रा दाब दाब जायगानिफ्राय फैनानैहाय बेबायदिनो सेलफि लाफैबाय। ओमफ्राय दा लोगोसे नोंथांमोनाबो फैनानै गोसो खुसियै बेवहाय एबा गावनि गोसोखौहाय फुरथि खालामफैनो हागोन आरोना। ओमफ्राय लोगोसे बेयावनो नै खारखोना माने गोलाव समनिफ्राय दुखुजों सैसोबोनांनाय नावजों ना दैजों दावहा नांबोनाय नैबे दिनैहाय मोगथां महरावहाय नैबे ब्रिजखौहाय दिनै अपेनिं खालामनो थांगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोना फैनो हागोन दा नैबे आंनि लाइभनि गेजेरजोंहाय। थेंक इउ ब्र'। औ मोजां एसे लाइभ होदों आङो नै। दा नोंथांमोनाबो फैनो हागोन जायफ्रानाखि फैयाखै न'आवहाय दङ। ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन दिनैनि गेजेरावहाय। माने दाख्लैनिफ्रायनो 4 थारिख 5 थारिख होननानैहाय जोङो मिथिनानै जोङो भिडिअ होबाय थानाय जादोंमोन। ओमफ्राय दा बेवहाय फावसोयै दा दिनैहाय नैबे 8 थारिखआवहाय अपेनिं खालामनो दिनैहाय थियारि जाबाय आरोना। दा दिनैहाय क्लियार जासिगोन अपेनिंआ। दा नै दिनैहाय अपेनिं खालामजानाय जासिगोन। दा बेवहाय लाहार फाहार खालामगासिनो दङ नै। आरो
फैनो हागोन आरोना बयबो जायफ्रा न'आवनो दङ नोंथांमोनाबो फैनो हागोन। दा ओरैहाय नै दालाङा बिराद गोलाव दङ। बेवहाय नुजाफैगोन दिनैहाय जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारमोन फैगोन बेवहाय बिथांमोना फैगासिनो दङ होननानै जोङो खोनानो मोनदों। ओमफ्राय दा बिथांमोनानो सरखाराव थानाय हिसाबै नैबे ब्रिजखौहाय अपेनिं खालामनानै गावसिनि आखाइजों अपेनिं खालामनानै होफैगोन। दा जों बयबो फैनानै नायफैनो हागोन। जायफ्रा कमेन्टआव सोंहरदों जाहैबाय सोर सोर फैगोन होननानैबो सोंहरनाय जादों। ओमफ्राय दा बेवहाय गोबां मानसिफोर फैगोन। दा जों बेखौ बुंजोबनो हाया लोगोफोर, गाज्रि दामोन माने जाय बिथांमोना इन्टेलेक्सुवेल नेताफोर बिथांमोना बेयाव नुजाफैखागोन दाहाय दिनैनि गेजेरावनो। दा बेवहाय थाम थिम जाबाय आरोना, नै थियारि जाबाय। दा नोंथांमोना फैनो हागोन। आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। दा बेबायदिनो नै बेवहाय गोबां जोंनिया बेबायदि पुलिसफोरबो फैजेनबाय नै। दा बेबायदि आलासिफोर फैगासिनो दं होननानै बुंदों नै। दा अपेनिं खालामनाय जासिगोन आरोना। स' आं लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। बाइकबो थ्रोदनांगौ जाहैबाय नै, बे बाइकखौहाय बाव दोननो मोना जाहैबाय, मानसि गिदिरफोर फैगासिनो दङ।